खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयबो आंनि यूट्यूब नायगिरि नोंथांमोननो जासिहरलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ, इसोरनि अननायाव गाहामैनो दङ आरो अराय सम मोजाङैनो थाथों इसोरनाव आरज गाबो। लोगोसे आंबो दङ मोजाङै। दा दिनै आङो मोनसे फिसा आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। दा बे आपडेटआ जाहैबाय आंखौ जायनाखि मानसिफ्रा मानि कमेन्टजों बिराद गाज्रि रायहरो, दा बिनिसो आपडेट। दा बिथांमोनहा आंखौ गिलु फालु रायनानै मा मोननो? दा नोंसिनि खामानियानो जुदि जायाबा मोनसेबो नोंसोरथ' रायजाखागोन ना मा? बिनिखायनो नोंथांमोनहा बुजिनो नाजादो। गिबियावनो होनदों आङो बुजिनो नाजादो। बुजिनो नाजायाबा मा जागोन? उनाव सिन्था खालामबाबो मोनफिननाय नङा। बुजिबाय दा? जाम्बा लरग'फोर, नोंसोरखौ बुंनो थाङोबा जोंनि बर' जाथिनि मोनसे बिराद गिदिर बियाद होनजायो, मिथिबाय? बियाद खोनाबाय दा? भाइरास मानि खुनु माबा गैया, बेफोरो खुनु खामानिनि नङा। मानि बर' जाथिनि गेजेराव बेमार सारलानाय होनजायो आरो। बिनिखायनो सम थासेयावनो नोंथांमोना सोलोंदो दिनैनिफ्रायनो, जेनेबा बर' जाथिखौ मा रोखोम बासायलांनांगौ, बर' जाथिया मा रोखोम अलखदाव थांगासिनो दङ, बेफोरखौ सिन्था खालामनानै दानिफ्रायनो सोलायनो नाजादो। बुजिबाय दा? बोरमा फान्थाफोर, खिनि थाम्फैखौ खबथारग्रा आदुवाफोर, साला कुत्ताफोर, आंखौ रायनानै नोंस्रा मा मोननांगौ जाखो? जोङो नङै खोथाखौ बुङा दे, नंगौ खोथाखौसो बुङो। जोङो हारिनि जेबो मावनो दाहाथों होनब्लाबो, जोङो हारिनि जेबो दा मोनजाथों होनब्लाबो जोंहा हारिनि सेन्टिमेन्ट दं। मोनजानाय मोनलोङैखौ लानानै जोङो राजनिति खालामा। जोंना बर' जाथिया राजा बायदि थांनानै थानांगौ। जा एसे मोनजायो जोंनि बर' जाथियानो मोनजानांगौ। माबा मोनसे डेभेलप जानांगौबा जोंनि बर' जाथियानो जानांगौ। बुजिबाय? जाम्बाफोर, आदुवाफोर, लाजिनो सोलोंदो। लाजिनांसिगौ नोंसोर दिनैहाय। लाजिनो रोंनांसिगौ। ना बे गन्थं गैया? गन्थं आदुवाफोर, ओइ जाम्बा बुरबकफोर, नोंसिनि बे प्रमद बर' सरखाराव जेबो गैया। बुजिबाय? नोंसोर रोनावलाबायबाय थानानै नोंस्रा जेबो मुलाम्फा गैया। जिहेथु सम फैबा रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ नोंसिनो होसिगोन दे। आरो लासैनो नोंथांमोनाबो बुजिलांसिगोन प्रमद बर'आ मा बुस्थु। प्रमद बर'आ जाहैबाय हेमेन्ट मामाजों बानायजानाय थोबसे निउक्लियार बमसो। बुजिबाय? बे निउक्लियार बमा जाहैबाय जोंनि बर' जाथिखौ फोजोबस्रांनो ओंखारनाय मोनसे हाथियार। बुजिबाय? बे हाथियारखौ मारै बानायनाय जादों नोंसोर बुजिगौ? जाम्बा बुरबकफोर, गोसोआव दङ बै समाव जेब्लानाखि बिटिआर सरकारा जायाखैमोन, जेब्लानाखि जोंनि हाग्रामा सारा बिटिसि रायजो खुंदोंमोन, बे समाव इलेक्सनाव मा खालामखो? जोंनि हाग्रामा सारा देरहादोंना देरहायाखैमोन? नोंसिनावथ' इउपिपिएलआ जेनदोंसोमोन। दा बिसोर बुजिगौ, जाय बिथांमोनहा नोंसिनि बे कम्पानिखौ दादों, बिसोरो मोजाङै मिन्थिखागौ हाग्रामा सारखौ बिथांमोनहा माने आवलायनो हाया। माने सोरबायदि मानसिखौ लायोबा जोंनि बिटिसिखौ माने धंस' खालामनो हागोन। जोंनि गिलु फालु बिटिसिआव डेभेलप जानायखौ नुनानै बिथांमोनहा खर' सादों। बे बिटिसिखौ मा रोखोमै माने धंस' खालामगोन, बर' रायजो राजाखौ दिनैहाय बोरैहाय आलाय सिलाय खालामनो हागोन, बे कल्पनाखौ लानानै नोंथांमोननि जेननाय जायनाखि प्रमद बर' दानि बिटिआर सरकार होनदों, दा बिसिनि मानसिखौ बै लिलि हटेलाव लांनानै सरकार दाहैनायखौ नोंसोर गियान दङ, आन्दाज दङ मामाया। हाग्रामाखौ लानानै बर' जाथिखौ फोजोबनो हाया। बिनिखायनो बिथांमोनहा मा खालामबाय? नोंसोरनि प्रमद बर'खौ लानानै सरकार दाबाय। जोंथ' बेखौ सरकार होना, जोंथ' बेखौ सरकार मानिया। बेयो जाबाय मोनसे कम्पानि, एकदम बिनाशक कम्पानि।
जाय कम्पानिया बर' जाथिखौ धंस' खालामनोबो हागौ, जाय कम्पानिया दिनै बर' जाथिनि थै होनानै नांसोमनाय इन्दि बिफोरखौबो दिनै उदां अख्राङाव लाबोनो हायाखै, बिसोरो खायदायै कौशलै दासिमबो सोनानै दं। बिसोरखौ नोंस्रा साननो सम गैया, साननो सोलोङाखै नोंसोरो। लाजिनो रोंनांसिगौ नोंसोरो, बुजिनो रोंनांसिगौ, बुजिबाय? बिदि रोनावलाबायबाय थानानै बर' जाथिया जेबो लाब जानाय नङा। नोंसोर जाहैबाय बिनाशक कम्पानिजों बानायजानाय थरफा थरफा डेमेज जानाय बमसो जाम्बाफोर। नोंसोरनि बमा बे जायगायाव बेरफुवा, मिथिगौ नोङो। बे बमा बारा गोबाव सम थाया, बे कम्पानिया बारा गोबाव सम गैला थैलांनो, बुजिबाय? नोंथांमोना हाग्रामा सारखौसो बुङो धंस' खालामसिगोन हाग्रामाया, बर' जाथिखौ एकदम बिनाश खालामसिगोन। नेभार। नोंसिनाव बिराद गोरोन्थि दङ, नोंस्राव दाबो खर'आव जेबो गैया, नोंसोरनाव जुजाइनि अरसो दं दासिमबो, मिथिबाय? जोंनि बर' जाथिखौ जोनोम होग्रा, बिटिआरखौ जोनोम होग्रा मानसिया सोर बे? हाग्रामा सार। हाग्रामाया बर'नि सासे गिदिर दैदेनगिरि, बर'नि लिडार, बर'नि बिफा होनबा बेखौ लस गैया, बुजिगौ नोङो। दिनै जुदि बिटिसि लाबोआमोनबा बर' जाथिफ्रा मा जागौमोन बेखौ सिन्था खालामदों नोंसोरो? दिनै बिटिसि मोननायावसो बर' जाथिया अनेक डेभेलपआव फैदों। बिटिसिनि सिगां मा दंमोन? नोंस्रा दासिमबो मेलेम गैया, एकदम नाना बाना मावनानैबो मावाखै, माबा मोनसे जानानैबो जायाखै, नोंसोर बिदिल'सो होननो मोनथिगौ। नोंसिनाव माथो दं? जेबो गैया। इसिबां मावनायावनो जुदि नोंसोर नुवाब्ला नोंसोरनि मेगना अबाव थांखो? कलेज जादों, मा जादों, अनेक किसु जादों दिनैहाय, बबेयाव आनडेभेलप जाखो? नोंस्रा जायगा बेरायनानै मोनथिया दासिमबो। दा नोंथांमोना जुदि गिलु फालु खामानि मावदों होनबाय थायो, रायजोफोरनि सिगाङाव मिडियायाव मायाव एकदम लासिं सिं बुंलाबायबाय थायो, नोंसिनि मावनायखौ बयबो मिथिगौ, रायजो राजाफ्रा मिथिगौ। नोंसोर दिनैसिम मोनसे कलेजबो लाबोनो हायाखै, माबा मोनसे नोंसोर इन्डास्ट्रि मा होनो बेफोरखौबो नोंसोर दिनैसिम लाबोनो हायाखै। दम दंबा, पावार दंबा नोंसोर माबा मोनसे गोदान प्रजेक्ट लाबोनानै खिन्था, माबा मोनसे कलेज दिरुननानै खिन्था, आरो माबा मोनसे स्कुल लाबोनानै खिन्था। आरो हनै मा जालायखो, दाखालि गिलु फालु प्रमद बर'आ होनबाय 10टा स्कुल कलेजफोरखौ माने एकदम गभर्नमेन्ट खालामबाय। दिनै मा नुजाखो दिनैहाय? खुनु पावारानो गैया दिनैहाय बिटिसिआव। दा बिथांमोना जाहैबाय, आसाम सरकारा जाहैबाय माने बे नोंसिनि कलेज स्कुलनि फारसे जेबो बाहाय माबायानो गैया जाहैबाय। होमबा मा जाखो बियो? बेनो नोंसिनि सरकार दानाया। नोंसोर बर' जातिखौ थरलं थरफं खालामजोबनोसो ओंखारदों। बुजिखा, सानसे बुजिगोन। जेब्लानाखि बुजिगोन खर' हमगोन नोंसोरो। जे गोरोन्थिखौ मावबा नोंथांमोना हाखरनिफ्राय सिखांफिननो हानाय नङा, नोंसोर खिन्थु बे गोरोन्थिखौसो मावगासिनो दंलै, बुजिबाय? खोनाबाय? जोंखौ हाजारखि नोंसिनि कम्पानिया माने धंस' खालामनो नाजा, जेबो बेयाव हानाय नङा, बुजिबाय दा? बेनिखायनो सानै हयै खामानिफोरखौ माव। नोंसोर ओरैबा ओरै होनलाबायबानो थानाया जाया। नोंसोरखौ सानोबाथ' खर' गरम जायो, आङो मिथिगौ नोङो। नोंसोर जानला मोनला बर' जाथिनि थै गैया नोंसिनाव। नोंसिनि धंसखारि प्रमद बर'आ जाहैबाय बर' जाथिनि धंसखारि। प्रमद बर'आसो दिनै धंसआव लाबोगासिनो दङ। जोंनि हाग्रामाया जाहैबाय बर' जाथिखौ जोनोम होग्रा, बर'नि थै दं बिथांनाव। बर' जाथिया मा दं? नोंसिनाव मा दं? प्रमदआ जाहैबाय सासे फिफा गदाय। फिफा गदायनि अननाया माबायदि जायो बेखौ मिथिया नोंसोरो? जोलैनि हांगारफोर। दिनै नोंथांमोनहा परिबर्तननि नामाव मा होखो दे? दिनै नोंथांमोनहा परिबर्तननि नामाव मा होखो? नोंसोरथ' परिबर्तननि नामाव बर' जाथिनो जेबो होआखै। एक मात्र नोंसोर परिबर्तननि नामाव होनो हादों बर' जाथिनि गाबनाय दुखु खस्थ'ल'नो होनो हादों नोंसोरो। बिनि अनगायै परिबर्तनाव जेबो होनो हायाखै। परिबर्तनाव होनो हादों नोंसोरो दिनैहाय बर' जाथिनि गासिबो मोनखानाय पावारफोरखौ सानफा एफा हरफिननाय, बे खामानिखौ नोंसोरो मावनो हादों। ताछाड़ा नोंसोर जेबो मावनो हायाखै। मा दं परिबर्तननि नामावलाय? दिनै सानफा एफा गुगालांदों, मोनखानाय पावारफ्राबो जोबलांदों, होमबा बेनो जाहैबाय परिबर्तना।
दिनैहाय परिबर्तननि नामाव नोंसोर सरखार दादोंमोन दे बेयाव मा जाखो जेबोथ' मोनाखै दिनै गिलु फालु मानसिफ्रा दुखु खस्थ'जों सहायनांदों गथ'बागुला गिलु फालु रिजार्भ एरियानि खाथि खालानि मानसिफ्रा हाग्रा खाथि खालानि मानसिफ्रा एसे एनै गरिब गुन्द्राफ्रा बन दाननानै बिथांमोना संसार सालायदोंमोन एसे एनै बन फाननानै मोजां न'खर जादोंमोन दा बिसोरनि आलो गोजोन संसार जानायखौबो नोंसोरो बन दाननायफोरखौ बन्द' खालामनानै दा नोंसोरो बिसिनि आखाइ आथिं बुफायनानै होनाय बायदि जाबाय होमबा बेनो जाहैबाय परिबर्तन नोंसिना परिबर्तन होनबाय थानानै जेबो लाब गैला सोलायदो सोलायनो सोलोंदो बुजिबाय नोंसोरो जाथिखौ फोजोबनो ओंखारनाय थाइफा थाइफा आपेल फिथाइ आलु गेसावसो मिथिगौ नोंसोरो बुरबकफोर जाम्बाफोर हारिनि बियादफोर जोलैनि हांगारफोर साला जा आदुवाफोर बिसोरो नोंसिनि बे मोनसे कम्पानिया बुजिबाय नोंसिनि बे मोनसे कम्पानिया दिनै बर' रायजो रायजानि गांनाय उखैनायखौ बोरै सुफुंनो हानो बेथ' कम्पानिसो सरखार नङा सरखारब्ला बर' जाथिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागौमोन हो दा मोनसे कम्पानिया जोंनि बर' रायजो रायजानि खुनु गांनाय उखैनायखौ सुखुनो हाया बुजिबाय बे जाहैबाय कम्पानि नालाय बिसोर एकमात्र गावसिनि लेबारफोरनि गावसिनि दाहोनाफोरनि कयेकजनफोरनि गांनाय उखैनायल' सुफुंनो हागोन बेयाव जेबो गैया बेयाव जेबो सुफुंनो हाया बुजिबाय दा गोसोआव सोनानै ला बुजिनो नाजादो सोलायनो नाजादो दानिफ्रायनो नङाबा बर' जाथिया थेर बेथेर थलं थफं जानोसै बुजिबाय नोंथांमोनाव जुदि थै दंबा आङो माखासे भिडिअ होलांगासिनो दङ बिक्रम दैमारि सारनि बे बिक्रम दैमारि सारा दिनैहाय मा फोरमायदों बेखौ मोजाङै खोनासंनानै ला बर'नि जुदि थै दंब्ला आरो थै गैयाब्ला बे भिडिअखौ खोनासंनो नाङा दे बुजिबाय दा भिडिअआ बेखिनिल'मोन रायजोफोर लोगोफोर एसेयावनो दोनथ'बाय भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो दुखु गोनां खोथा बे खोथायानो जाहैबाय बिटिआर एकर्डनि दफा बायदि 6.3 स्कुल आरो कलेज जायफोर स्कुल आरो कलेजा दासिमबो सरकारि जायाखै बे सरकारि जायै स्कुल आरो कलेजखौ बिटिआर एकर्डनि दफा बायदि सरकारि खालामनाय जागोन होननानै आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रादाय खादोंमोन नाथाय आसाम सरकारनिफ्राय बिटिसि रायजोनिसिम गांसे लाइजाम बे लाइजामानो जाहैबाय बेयाव बेबायदि लिरदों जे आसाम गभर्नमेन्टनि थाखाय मोनसेबो कलेज आरो मोनसेबो स्कुलखौ आसाम गभर्नमेन्टआ सरकारि खालामनो हानाय नङा होननानै बिटिआर रायजोनो बे लाइजामखौ हरदों जोबोर दुखु गोनां दिनै गोबां रायजो आरो मास्टरफोरा इन्टेलेक्सुवेल रायजोफोरा सानदोंमोन स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामसिगोन बा सरकारि खालामसिगोन होननानै नाथाय आसाम सरकारा खनसेयावनो नैबे लाइजामजों बिटिआर एकर्डनि 6.3 दफाखौ आरो बे रादायखौ आसाम सरकारा दिनै सिफायबाय आरो बोफ्लेजोबबाय दिनै जोंनि माहारियारि आफाद आरो रायजोफोरा मा बुंगोन जाय सरकारा दिनै आसा होदोंमोन सरकारि नङै स्कुल आरो सरकारि नङै कलेजफोरखौ सरकारि खालामनायनि नाथाय गांसे लाइजामजोंनो बे खोथाखौ फोसावबाय जे आसाम गभर्नमेन्टआ दासिम स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि सरकारि खालामनायनि जेबो राहा गैया होननानै बुंखाबाय आरो नै दाखालि बावै बिटिआरआव 10टा कलेज सरकारि खालामबाय होनना फोसावनायनि सायावबो नै मार्चनि 13 तारिख आंनियाव गांसे लाइजाम फैबाय बेवहाय बेबायदि लिरदों There is no government amendment bill. There is no government amendment bill in connection with provincialization of 10 nose of degree college under BTR. BTRआव दाखलि बावै जानाय 10टा कलेजखाबो जेबो गभर्नमेन्टनि एमेन्डमेन्ट बिल गैया होननानै दिनै बे लाइजामखौ हरदों बेसेबां दुखु गोनां आंनि सावरायनायाव बिथांमोना फोरमायदों बे देरसिन गोरोन्थिखौ प्रमद बर' सार बिथाङा खालामनाङामोन होननानै गोजौ लेभेलनि अफिसारा बुंदों इलेक्शननि थाखाय बे नाटकखौ खालामनाया जोंनि बर' रायजो राजानि थाखाय दुखु गोनां खोथा दिनै बिनि थाखाय सोर धरना होगोन एबसु आबो
बर' साहित्य सभा बा सोरबा बनसु बा सोरबा बिएसइउ सोर धरनो हागोन बिनि थाखाय दिनै गोबां आसा खालामदों रायजोआ सरकारि जामारगोन नामा नाथाय दिनै बेबायदि मोनसे लेटारखौ आसाम सरकार लिरना हरखाबाय ओरैबायदि लिरनानै हरदों it is not possible for state government to provincialize the college बहुत दुखु गोनां खोथा बेखौथ' दिनै रायजोनो मोनथिहोआखै रावबो खनसेल' बोफ्लेजोब्बाय बे 6.3 दफाखौ दानिया जाय सरकारा दिनै बे 6.3 दफाखौ नाटसाट खालामबाय बे सरकारनि लिडारफोरखौ हमदो दानिया जोंनि बर' रायजो राजाया दिनै आं बे खोथाखौ मिथिहोबाय बे लेटारखौ नोंथांमोन होगोन नोंथांमोना मोजाङै नायब्लानो जाबाय